खुलुमबाय आंनि मुङा रन्जन बर' आङो मादालबारि गामिनि आंनि आफानि मुङा बासिराम बर' आरो आंनि आइनि मुङा साबित्री बर'। मिथिनो मोनदों नोङो डिफाइन इन्डिया मेगा फिल्म बिउटि पेजेन्टआव सेसन 2 आव देरहासार जानो हादों। औ आङो थांनाय 10 जुलाइआव गुवाहाटीआव खुंजानाय मिस डिफाइन इन्डिया रुक्मणी अडिट'रियाम हलावहाय आङो बेवहाय नेशनेल उइनार मासिखौ आवग्रिनो हादों। आवग्रिनो हानानै आङो जोबोर गोजोननाय मोनदों। बे आवग्रिनो हानायाव आंखौ आंनि आइ आरो आंनि नखर आमाइ आनै गासिबो आंखौ हेफाजाब खालामदों। आङो उन्दैनिफ्रायनो आमाइनि न'आव थाबोदों। आं बेयावनो थानानै फरायगासिनो दं आरो बायदिसिना आंनि लुबैनाय आं खालामनो मोजां मोननाय फेशनावबो आङो बाहागो लाबोदों बे न'आवनो थानानै। इयुनाव मा जानो सानो? आं इयुनाव सासे प्रफेसार जानो सानो। दा मा फरायगासिनो? आङो BA 3rd सेमिस्टार फरायगासिनो दं। बबेयाव? बरमा कलेजाव। मा मेजर लादों? आङो इडुकेसन मेजर लादों। नोंनि जाफुंसारनायाव माबायदि सेक्रिफाइस खालामदोंमोन? सेक्रिफाइस माने आङो जोबोर गोजोननाय मोनदोंमोन आरोना। आं जेसेबां खस्थ' होनानै आं नाजाथाबदोंमोन बेखौ आं मोननानै गोसोजों जोबोर गोजोननाय मोनदोंमोन आरो। बे लामासिम लांनायाव सोरनि अबदान दं? बे लामासिम लांनायाव गिबियावनो आंनि आइनि आरो आंनि नखरनि आमाइयानि। बे लाइनाव थांनोबा माबायदि इन्टारभिउ होगोन? फार्स्टआव आङो जेनेबा कलेज स्कुलफोराव खालामग्रोनांगो। बेनि उनाव डिस्ट्रिक्टआव खालामबा मोजां जायो। बेनि उनाव जोङो स्टेटआव थांनो हायो आरो। दा नैबे स्टेट लेभेलाव देरहानो हादों। नेशनेल लेभेल। फंबाय बिनानावमोनसिम मा थुलुंगा होनो सानो? आं फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो सानोदि गासैयावबो जेनेबा फेशनानो जा खायसे खामानियाव मोजां गाज्रि गासैयावबो थाखायो। बेनिखायनो जेन जोङो मोजां लामाजों थांनानै गावखौ देरहाहोनो हायो आरो बेफोरबायदिनो खस्थ'जों थांनानै जाफुंसार जानो हायो।